बेनिफ्राय ना अबावबासो थांसनखो ना अबावसो मासनखो बारा मिथिया इयो अबेयावबा थांसनखो ना माखो मिथिला आरो। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन बा दिनैनि कन्टेन्टआ जागोन सासे बर' आइजोआ बा बर' हिन्जावा न'खर गारनानै गावनि हौवाफोरखौ गारनानै माने गोमानानै दं बा खारनानै दं आरो बे आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ बुजिनो मोनगोन। ओरैनो जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफ्रा मा सानमारखो बा एफा सानफा मोना बारानिफ्राय बारा माने सानफ्रामबो माने गारि खारनाय थारैनो मा लुबैमारदों माने हमनोनो हाला आरो बेखौ बोरै रैखा खालामनो हाबावगोन बै हिनजावफ्रा खारनायखौ। बर' हिनजावफ्रा जे गुबुनजों खारो बा गावनि हौवा फिसायफोरखौ गारि खारो, दा फिसायफ्रा बेलेगाव माने खामानि मावहैनोनो हाला मिथिगौ ना? बेंगलर बहाबा थांनानै न'खर सुंथानो थाखाय माबा मोनसे राहानि थाखाय बेलेगाव न' गारनानै खामानि बा माबा मोनसे मावहैनो हाला बेलेगाव मावहैदों होनबाथाय आरो हिनजावफ्रा सानखादो खारखाबाय होननानै बा बेलेगजों लाइन लाखाबाय होननानै सानखादो आरो जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा बा बर' हिन्जावफ्रा। थ' गासैबो नङा 100आव माने दाथ' 50-50 होनजासिगोन आरो ना। 50-50 मोजां, 50 माने बिराद गाज्रि जानानै दं आरो ओरैबायदि माने बर'फोरनि हिन्जावफ्रा मा जादों माने न' गारनोनो हाला हौवाफ्रा न' गारबाय होनबाथाय आरो लागावबाय बेलेगजों लागावबाय माने लाइन मारिबाय बेलेगजों खारफालांबाय। बांगालानो जा जंगालानो जा जियानो जा बहा मोनहैयो बहा दोनहैयो मा खालामहैयो मा नागिरो मा थायो मोनथिया आरोना। नैबे मोनसे जाथाया जालायबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माज्राबारि गामि होननायाव। दा हौवाया गुबुन जायगायाव थायो, दा न'आव माने बिखुनजोफोर दङ, न'खरनि खान्दानफोरजों थायोमोन। दा न'आव आलासि जानो होननानै थांदोंमोननो, ओमफ्राय न'आव आलासि जानो होननानै बिमा बिफानाव थांनानै ओमफ्राय बिमा बिफानिफ्राय फैबाय। दा फैनानै माने गावनि हौवानि न'सिम फैफिनासै माने सफैफिनासै आरो हैबासिनो बाहेरा माने ब्लड सोरजों थांखोबा मिथिया। दा न'खरनि मानसिफ्रा नागिरगासिनो दङ। दा बै हौवानि न'खरफ्राबो माने गोबां गोदाव सोराव बहा थांखो, सासे उन्दै गथ' दङ 3 बोसोरनि उन्दै गथ' माने बे आलाय सिलाय माने गोदाव सोराव खालामहैनो नागिरदों। दा बेफोरबायदि दा बै उन्दै गथ'खौ लानानै बिथाङा मा खालामहैनो सानदों बे आइजोआ एसेबो गियान गैया नामा, एसेबो साननाय गैया उन्दै गथ'आ जे बाहेरायाव थांनानै आलाय सिलाय गोदाव सोराव जाहैगोन मोनजाया मोनलोङा आरो सोरजोंबा बांगाल हौवाफोर सोरजोंबा माजों थांबाथाय बै गथ'खौथ' मा नायबावनो आलाय सिलाय जासिगोन। इसिबां मोजां गथ' नाय नोंथांमोना स्क्रिनाव होगोन आं, इसिबां मोजां गथ' बेफोरबायदिखौ बोरै आलाय सिलाय खालामनो गोसो जायो। इसिबां न'खरालाय मा नों हौवा हिनजाव गोरोबनायनि सायावसो, हौवा हिनजाव गोरोबलायनानै मावनाय दांनायनि सायावसो न'खरा जालाङो। दा रां रुफाखौ हौवा हिनजाव गोरोबलायनानै मावलायबासो रां रुफाया ओंखारगोन। थ' बेफोरबायदि न'खर सालायनो सानाब्ला मानोथो हाबा जायो, मानोथो माने बिदि गारनो थाखाय न'खर सालायनो थाखाय आलाय सिलाय खालामनो थाखाय मानो बिदि गोदाव सोराव हाबा जालाबायो। हाबा जानाङा, खारलाबाय थानांगौ बिदिनो। थ' बे ओरैबायदि दुखुनांथाव। नोंथांमोना नैबे फुल आपडेटखौ बिथांनि हौवासानि न'खरनिफ्राय फुल मिथिनो मोनगोन आरो दा नोंथांमोना नायनानै लादो मा फोरमायखो। नों जेरावखि थाया मानो आंनि फिसाखौ नोङो हयथ' आंनि न'आव नङाबा नोंनि न'आव लानानै फैफिन। नों आंजों रायजो जानो गोसो गैयाबाबो, रायजो जानो गोसो दंबाबो बियो रायलायनायनि जागोन। बिमा बिफानियाव थांदोंमोन आलासि जानो, ओंखाम गोरलै जानो होननानै। बेनिफ्राय माबानाय समाव फैनाय समाव फैदोंमोन बिमा बिफानियाव हरनै थानानै, ओमफ्राय बिब'नियाव हरसे थानानै गारि गाखोफैदो इयो माबायाव दावधारा सकआव। बेनिफ्राय ना अबावबासो थांसनखो ना अबावसो मासनखो बारा मिथिया इयो अबेयावबा थांसनखो ना माखो मिथिला आरो न'आव फैफिनाखै। मा बबेयावबा दंसनबायना थांसनबायदो नामा बे मिडियानि गेजेरजों नुसनबायदोबा बिहामजोआ फैनांगौ, इनि दुइसिन फिसाजो दङ 3 बोसोरनि, इ गथ'खौ लाना फैफिननांगौ।
न'फानि न'खराव नङाबा बिहाव बिखुनजोनि न'आव लानानै फैनांगौ इ गथ'खौ बिदिनो बिहामजोआ अबाव दं अबाव गैया जोंहा न'आव हालाय हाफाय ओंखाम खबसे दै खबसे खुवाबाखै बेसेबा सिन्थायाव दंजोबो नों बिहामजोआ बबेयावबा दङबा नों फैफिन बिदिनो बौ दंबो गैया नों इ फिसौ सासे 3 बोसोरनि गथ'खौ लानानै फैफिनो जोंहा न'खराव बेसेबा हालाय हाफाय बेसेबा जाबाय दङ ओंखाम दै खुवाबि नों बबेयाव दङयो बिहामजो फिसाया आंनि न'आव फैया हौवानि न'आव फैयाबाबो बिहावनि न'आव फैयाबाबो बिमा बिफानि न'आव ओंखारै नों बिदि होननानै घटनाया जाहैबाय मा थांनाय डिसेम्बरनिनो नैबे डिसेम्बर दाननिनो 12 तारिख बिस्थिबारै आंनिनो फंबाय जायो निजोम बसुमतारी बिनि बिसि जुनालि स्वर्गियारि बे न'निफ्राय गावहानि न'आव बिमा बिफानि न'आव बियो ओंखाम गोरलै जानायनि मुङै थांदोंमोन जाहैबाय बेनिफ्राय रबिबार ना औ रबिबारै न'निफ्राय ओंखारबोदोंनो बे न'आव फैनो होननानै खिन्थु दासिमबो बे जा उन्दैफोरा माज्राबारि न'सिम मोनफैनाय जायाखै आरो दा बहा थांदों बबावबा गोमादों ना सोरजोंबा खारलांखो बे न'आव माने फैफिनाखै आरो ओमफ्राय घटनाया जाहैबाय मा दुखु गोनाङा 3 बोसोरनि हिन्जावसा सासे दङ बिजिता बसुमतारी ना बे हिन्जावसा बे गथ'साखौ लाफानानै जिहेतु बबाव दङ बेखौ माने दासिमबो माने बिनि सायाव बांसिन बिबै बिबौमोना एसे दुखु खालामबाय थादों जितु गोरलै गथ' दासो माने एसे मोजाङै रायलायस्रानोनो हाबावाखै दा बेखौ लानानै बहा दङ माने न'खरा खावलायनाय बायदिबा जायखिजाया उन्दैसाखौ बा गथ'खौ लानानै थाबै न'आव फैफिननांगौ दासिम बर्तमान खौरां मोनाखै खिन्थु वाट्सएपआव आङो नाम्बारखौ लानानै नायदोंमोन बियो मैया मोनाबिलिनि 7:47:40 बे वाट्सएपखौ खुलिना नायदोंमोन आरो रायजो राजा बुंनो सानो बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जेरावखि जायखिजाया जिहेतु बेहाय नोंथांमोननि मिडियानि दारैनो बेहाय मबाइल नाम्बार आरो बिनि जा उन्दैफोरनि फट' बा गथ'नि फट' होनाय जागोन बेहाय सोरबाफोर जुदि नुयोब्ला मिडियानि जुगैनो जोहैनो फोरमायनांगौ नैबे नाम्बाराव जोंनो खोन्थाहर जे मानसिया आमुगाव दङ थामुगाव दङ जों जायखिजाया न'निफ्राय थांनानै लायना फैफिनगोन आरो बेनो आं खावलायनो सानो जायखिजाया आङो आंनि नाम्बारखौ जा खौरां बिजोंनि गेजेरजों होनाय जानोसै बे नाम्बाराव सोरबाफोर बे गोमानाय जिहेतु जा गथ'फोर बेखौ जुदि नुसनबायोबा बे नाम्बाराव खोन्थाहरजागोन नाम्बारा जाहैबाय 763-808-4303 खनसे बुंबावनोसै 763-808-4303 बे नाम्बाराव कल खालामबाबो माने आंजों जगाजग खालामनो हागोन आरो थेंक इउ